हेलौ लोगोफोर, गुड मर्निं, खुलुमबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं लोगोफोर। लोगोफोर, दुगैखां लोबखां आङो फुंनि ओरै साहा बानायदों आरोना, बिथिं साहा बानायगासिनो दङ। ओमफ्राय बे मोनसेयाव आङो दालि रुगासिनो दङ बाबानो। ओमफ्रायो दायो टाइमा जाहैबाय फुंनि बिदिनो 9थासो जानो हासिगोनदां। आङो सिगाङावनो दुगैग्रोनानै लाबाय बेनि उनावहाय ओंखाम संग्रोफैबाय आरोना, संनो खावनो थाखाय लोगोफोर। स' लोगोफोर, बिदिब्ला दिनै सानसेनि भिडिअ'आवहाय आंजों लोगोसे फैदोलाय लोगोफोर, दिनैनि आंनि ब्लगाव फैदो। जोंनालाय हिनजावफोरना आरो बांसिन माथो खामानि थायोना लोगोफोर, बे संनाय खावनायानोसै आरोना। आंबो दिनैहाय जागायलायबाय, मानो होनबा साख्रिबोथ' गैजाखाया नालाय लोगोफोर। संनाय जानाय बेखौथ' जों मावखानांखागोन। साख्रि दंबासो अफिसाव थांनो मोनगौमोन ना, साख्रिबो गैया जाहैबाय, माथो खालामनो। सिखारबाय, संबाय, जाबाय ना, बेफोरनोसै आरोना जोंनि खामानिया लोगोफोर। माथो खालामनो। नै गाइखेर साहाजों सुजिजों गोथाव जाग्रोनोसै आं लोगोफोर। दिनै जि गुसु बोथोरानो, एकदमबारे बोरैबा दुंखाङाथार। फान्थाव आलु भाजा, आरो जोंहा दिनै ओरैबायदि गोथाव ओंख्रि दंबावोसो लोगोफोर, दाहायसो खिन्थागोन आं र' नोंथांमोननो। लोगोफोर, आङो नै दायो नारजि ओंख्रि संगोन आरोना अरदाबावहाय। नारजिजों अमा बेदरजों संबावनोसै। दहायनिया मोनखांलायबायना, एबाराव नारजिजों अमा बेदरजों संनोसैलाय लोगोफोर। बेवहाय नारजिजों अमाजों संगोन आरोना लोगोफोर, नै लाखाबाय र'। बेखौ माने एसे थाव ओंखारहोग्रोनो नागिरदों आङो, ओमफ्राय बिनि उनावहाय नैबे माखासे बेदरफोरखौ होगोन आरोना। अरदाबाव संनाय जागोन नारजि अमाखौ। नारजिखौहाय रुग्रोनानै लाखाबाय आरोना, खारै होनानै लोगोफोर। बेखौ दायो अमा बेदरावल' होसननाय जासिगोन लोगोफोर। बिराद मोजां मोनबाय अमायाथ', जि गोथावबो मोदोमखाबाय। एबाराव नारजि हरनायनि बारिसै आरोना, नारजि हरनानै लानोसै आं एबार लोगोफोर। नारजिखौहाय अमायाव साराया थाइलें जाबायहाय, र' लोगोफोर। बिराद ग्लुब ग्लुब गोदौबाय आरोना, मोनथारसिगोन। अराबो जा मोजां सुगासिनो दं आङो। नै नारजियाबो जा गोसो होनानै संदों आङो, गोथाव मोदोमखाबाय लोगोफोर। दा लुगैदे, आरो ना लुगैदोंबा कमेन्टआव खोन्थाहरो लोगोफोर। मोनबाय लोगोफोर, खांनोसै आं बेखौ एबारावहाय। जा गोथाव जाखाबाय। नै लोगोफोर, आंहा नारजि ओंख्रिया मोनबाय। नारजि ओंख्रिजों अमा बेदरजों थिगसे जानोसै आं दिनै आं संनाय लोगोफोर। ओमफ्राय नैबेयो जाहैबाय लाव बिजौ, आलु, फान्थाव एसे होदेरनाय भाजा। ओंखाम लाबाय, ओरै खाथियाव दै लाबाय लोगोफोर। बिदिब्ला आङो जाग्रोदिनि। खांबाय लोगोफोर, जाखांनानै आङो नै गयजों फाथैजों गोथाव जानोसैलाय आरोना। होखायो गयजों फाथैजों जानायाथ' बुरैसो। बे मोजां सान्दुं नाङोबावसो, सान्दुङा जि मोजां नाङो। माखौ सुखांसिगोन, बाबाया हानहैखादों नै। ओंखाम जाखांबाय, सान्दुं सायनोसै एबाराव। सान्दुं सायनोसै दसे। बेनाथ' जि आराम रज'बाय। होजोंनाबा रज'गोन ना रज'आखै बाबाजों गायहैनाया? सोंहरनांसिगोन फन हरनानै। बेनाथ' आराम रज'बाय। गामियाव जों खेमसे गायहैनाया मोजां जोथोन खालामनानै गायबा जागौमोन। रज'दोंबाथ' आलि खोनांगोन। जोंहा जाखां लोंखां आरो दिनैहाय फिथा बानायनो लालायबाय आरोना। दिनै फिथा बानायनो थाखाय जोंहा अन देदों लोगोफोर। आंबो एसे होफानोसै देनाया। देनि आंबो लोगोफोर एसे थिगसेनो।
गिलिरथार ना माइ गाहेना ए रा होनसै देनाया जोंहा गंनैबासोमोन ने ओइ सानैजों देनो हागौमोन गंनै बारासिन जागौमोन देनो गोथाव मोदोमखायो फिथा गोथाव जानोसै नैबे मोनसे मोनबाय आरोना आरो दंबावो देबावनांगौआ बेखौहाय नै सालिग्रोनानै लानोसै सालिग्रोनानै एबार आं सालिनोसै लोगोफोर सालिनानै लानोसै लोगोफोर नै बारा पारफेक्ट रोङा आरोना ओमफ्राय थेवबाबो गाव जानो आन्थाखौ रोंगौ ओरै आबैयासो जोंना बोरैबा गल गल खारहैयोमोनहाय लासै लासै बांद्राय बावबायसो र' एसे दोनफिनना जोंना आबैया ओरै गल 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 अनानै गिदिंजोबोमोन गोदो रोंनानै रोङासै बिदिनो सालिलाबायनोसै फिथा जाबानो जाबाय दै अनाल' अनानै जाबाय आंहा दुगैनोसै जि मोजां गल गल जायो मालाय आइजों आबैयाबो जा गल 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 सालियोमोन जोंना बिदिनो हाथारसिगोन निजों सिबिंजोंखौहाय ग्राइन्डाराव होनानै लानोसै आरोना लोगोफोर खेबसेनो मोननैखौबो मिक्स खालामखाबाय आङो बेखौहाय गामला माबायदि जायो ओइ मोनसे फिसायासो दङ नै गोलैलायबायसो रायलायनो नै लोगोफोर सिबिंजों सिनिजों बियो फिथायाव होनोसै कुकारा रेडि जाबाय आरोना माने खफ'आ गबाय नालाय बेजों एबार आं बेखौ होनोसै आरोना फार्स्ट होयो फिथा हमजेनबाय आरोना माबायदि जायो नायनोसै र' लोगोफोर लोगोफोर खांबाय आरोना मोनसे जानायखौ नै एबार नायनोसै मोनदोंना मोनाखै गुदुंथार गबाय आरोना मोनसे जाजेनबाय नै लोगोफोर ओरै बानायगासिनो दङ बैथिं मोनस्लाबनो मोनलायलाया आरोना मोनबानो जायो बानायनोनो हास्लाबलायला स' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानला दिनै सानसे आंहा बिराद माने फुंनिफ्रायनो दसेनो नारजिजों अमाजों संलायबाय अन देलायबाय फिथा बानायलायबाय आरोना लोगोफोर सानसे आंना दिनै बिदिनो थांबाय दिनाहाय होमबा बिदिबा लोगोफोर आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानला दायो बेलासिखाबायबो 3:30 जाबाय आरोना टाइमा 3:30 जाबाय बिदिबा लोगोफोर आं भिडिअखौ बेवहायनो दोनथ'नोसै जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो लोगोफोर आरो जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होलांदो लोगोफोर दे लोगोफोर बिदिब्ला बाय बाय लाभ इउ अल लोगोफोर बाय